want justice. No justice, no rest. No justice, no rest. We want justice. Professor Natusir Tadagirino Solivo. Amat Niai Lagi Boy. Amat Niai Lagi Boy. Niai dapat kami kan tinohol. Niai dapat kami kan tinohol. We want justice. We want justice. No justice, no rest. No justice, no rest. Latur Singh Hoshiyar. जे भाइस चेन्सेलरा नैबे बडलेण्ड इउनिभार्सिटिखौ मोनसे मिसलिड खालामगासिनो दङ दिनैबो जे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि जे सिस्टेम बे सिस्टेमा मोजां नङा आरो मोजां जायाखै आरो मोजां सोलियाखै कारन बेवहाय जिखिनि मोनसे स्टाफ थानांगौ बे स्टाफा दिनै मोनसे फुल फ्लेजेड नङा दिनै रेजिस्ट्रारनि गोनांथि जाय रेजिस्ट्रारानोखि गासै डिपार्टमेन्टनि हेड जायो दिनै बेनो दिनै मोनसे फुल फ्लेजेड नङा सासे आइसि हिसाबै दिनै सालायगासिनो दङ आरो बिथाङानो बेखौ आइसि हिसाबै लाबोनानै गावनो गासैबो सिस्टेमखौ गावनो हेन्डेल खालामो जायनि थाखाय बडलेण्ड इउनिभार्सिटिनि जि सिस्टेम बे सिस्टेमा मोजां नङा कारन जोङो देग्लायनि जे 2021 मायथाइयाव जाय फरायसाफोरानोखि ग्रेजुवेट खालामबाय जाय फरायसाफोरानोखि मोनसे थांखि दङ सिमां दङमोन जे पोस्ट ग्रेजुवेट खालामनानै गोजौ सोलोंथाइ लानानै माबा मोनसे जाहैनायनि दिनै बै फरायसाफोरनि सिमांखौ दिनै मोनसे फेलें खालामनानै होदों कारन 5-6 सेमिस्टारनि जे मार्कशीट आरो जि ग्रेड शीट दिनै बेखौ बडलेण्ड इउनिभार्सिटि आन्दाराव थानाय जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरा दिनै मोननो हायाखै आरो जायनि थाखाय बबेबा मोनसे गुबुन रायजोआव फरायहैनो बा मोजां इउनिभार्सिटियाव फरायनो थाखाय दिनै जे मोनसे खाबु मोननांगौमोन बे खाबुनिफ्राय दिनै जोंनि फरायसाफोरा दिनै बन्चित जानो गोनां जादों आरो बेनिखायनो जों मोनसे आपिल दङ मोनसे जों आपिल खालामगोन जे जोङो दिनैनि समाव जोङो बयबो मिन्थिबाय जे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिथाङा जि मोनसे सिस्टेमखौ सोलायनायनि थाखाय जोङो लाबोनो थाखाय जोङो बिथांखौ जेरैखि जाया जोङो बडलेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय भाइस चेन्सेलर पदनिफ्राय जों बिथांखौ बोखानांगौ आरो जोंनि सिस्टेम बे सिस्टेमखौ जोङो सासे मोजां भाइस चेन्सेलर जोङो होनानै जोङो बडलेण्ड इउनिभार्सिटिनि जि सिस्टेम बेखौ जोङो मोजां बानायना लानायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरनि जि फिउचार बे फिउचारखौ जोङो मोजां खालामना लानो हायो कारन जोङो बयबो मिन्थियो जे मोनसे हिउमेन रिसोर्स दाग्रा जुदि फसंथान बा इनस्टिट्यूटआनो जाबाय मोनसे फरायसालि कलेज बा इउनिभार्सिटि दिनै बे मोनसे हिउमेन रिसोर्सनि जे मोनसे इनस्टिट्यूट बेनो जुदि बेले बेजे जुदि थासारियाव थाबाय थायोब्ला गाबोन जों बोरै जोङो हिउमेन रिसोर्स जों बानायना लानो हानो दा बेनि थाखायनो जोङो सिस्टेमखौ जों सोलायनायखौ लुगैयो आरो जेरैखि जाया जोङो भाइस चेन्सेलरखौ जोङो सोलायनानै जोङो गुबुन सासे लाबोनायखौ जोङो लुबैयो नि हेडआ जिहेतु भिसियानो जायो आरो दानि भिसिया मणिपुरनि बिथाङा प्रफेसर लाइस्राम लादु सिंह बिथाङा जिहेतु गोबाव समनिफ्रायनो बेयाव माने मावनानै दङ भिसि हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबानिफ्राय बुंबाय थादों जे पार्मानेन्ट रेजिस्टार नांगौ मोनसे इउनिभार्सिटिया सोलिनोबा पार्मानेन्ट मोनसे रेजिस्टार नांगौ आरो बे रेजिस्टारा पार्मानेन्ट जायाब्ला बे खामानिया नांगौ बायदि जानाय नङा दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बिसास दङ जे बर'फ्रा जेब्लासिम बे बिटिआर ओनसोलनि रिजननि मानसिफ्रा लामा सामानिफ्राय लानानै स्कुल कलेज इउनिभार्सिटिनिफ्राय लानानै जोङो हस्पिटालनिफ्राय लानानै बेबायदि आन्दलन एबा डिमान्ड खालामाबाखिनो मोनबोखायाखै ओंखायनो दिनै मोनखांनायनि उनाव बडलेण्ड इउनिभार्सिटि मोनखांनायनि उनावबो जोङो बडलेण्ड इउनिभार्सिटिबो दासिमबो सिस्टेमजों खाराखै दा जायनि थाखाय जों बडलेण्ड इउनिभार्सिटिया जोङो इउजिसिनि माने ग्रेडआवबो आगबारिनो हायाखै दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसाया नोजोर होदों जे बडलेण्ड इउनिभार्सिटिया जाहाथे मोजाङै सालायनो हायो आरो बिनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे बन्चित जाया बेखौ नोजोर लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा पार्मानेन्ट रेजिस्टारनि थाखाय दाबि खालामदों एक्जिकिउटिभ काउन्सिलाव इउनिभार्सिटि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव माने जोंहा माखासे पदफोर खालि जानानै दङ बेफोरबो फिलाप जायाखै लादु सिंहआ गावनि गोसो बायदि माखासे गावसोरनि मणिपुरनि सासे नङा सानै नङा साथाम साकरि फैदों खिन्थु माखासे खालि जाना थानाय पदफोरखौ माने फिलाप खालामाखै बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नोजोर लाखिनानै दिनै नैबे कार्यक्रमखौ लानाय जादों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय आरो सेन्ट्रेल एबसुनि खावलायनाय लेखा आरो लोगोसे जोंहा डिमाकुसि आन्चलिक एबसु खाग्राबारि आन्चलिक एबसु मोननै दख'राजों जथायै जोङो डिमाकुसि कलेजाव दिनै जोङो 2 घन्टानि थाखाय मोनसे धरना हाबाफारि लानाय जादों
कारन जाहोना बेनो जे जोंहा माने बिटिआरनि सिङाव बड'लेण्डफोरनि बा बड'लेण्ड जिथु मोनसे सिमां दङमोन आरो बर'फोरनि माखासे मुंख्लंफोरजों मोननो हानाय बे सुक्तिनि गेजेरजों फैनाय जिथु बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटियाव जे लाइस्रां लादु सिं होननाय सासे भाइस चेन्सेलर दङ आरो बे भाइस चेन्सेलरा गावनि गोसो बायदियै बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ गावनि आखाइ मुथायाव लानानै सालायगासिनो दङ बेनि हेंथायैनो दिनै जों खुद्रिनानै आसाम सरकारनि बर्तमान सरकार आरो बिटिआर सरकारनि बिटिसिनि बर्तमान सरकार आरो गभर्नरनिसिम जों मोनसे माने गोसोखां बिलाइ साबमिट खालामनो नागिरदों कारना बेनो जे थाबैनो माने भाइस चेन्सेलरखौ बेनिफ्राय सोलायनांगौ आरो जिहेतु जोंहा पार्मानेन्ट रेजिस्ट्रार एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलखौ सामलायनो थाखाय बेयाव पार्मानेन्ट रेजिस्ट्रार एपइन्टमेन्ट खालामनांगौ आरो लोगोसे जितु लाइसिं जितु लादुआ गावनि गोसोबादि साथाम गुबुन हारिनिफ्राय गुबुन रायजोनिफ्राय लाबोनानै एपइन्टमेन्ट खालामदों फाइनेन्स अफिसारजों लोगोसे लानानै गुबुन अफिसारफोरखौ बिथाङा एपइन्टमेन्ट होदों आरो लोगोसे जितु बर्तमान बेयाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफ्रा जेबायदि खाबु मोननांगौ बेखौ होआखै आरो बिनि सिङाव एफिलिएटेड थानाय जे कलेजफोर जा 44 खन कलेज माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव दङ बे कलेजफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों बेयाव फरायनाय फरायसुला फरायसुलिफ्रा भुगिनो गोनां जादों कारन बे कलेजफ्राव फरायनाय फरायसुला फरायसुलिया जोंनि बर' आरो जोंनि बेयाव थानाय गुबुन जाति जनगोष्ठीनि फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोना गुबुन जायगायाव फार्दार इडुकेसननि थाखाय थांनो थाखाय उसुबिदा जादों कारना बेनो जे राइट टाइमाव बिथांमोना मार्कशीट आरो ग्रेडशीटखौ बिथांमोना फरायसाफोरनो होनो हायाखै बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथावना जायनि थाखाय जे सिमां दानाय फिउचार बियो फैमाल जादों दा बेनिखायनो बेबायदि जेंनानिफ्राय जों उद्धार जानो थाखाय दिनै जोङो आन्दलनखौ हाबाफारिखौ लानो गोनां जादों जे बे आन्दलननि गेजेरजों जाहाथे बे माने जेंनाया जोबस्रांगोन आरो बे जेंनाया जोबाब्ला जों बेनिख्रुइ आरो फार्दार जितु आन्दलन बेखौ लानो थाखाय बाध्य जागोन